तो आं दिनै भिडिअ बानायनायनि मेन टपिकआ जाबाय आदा जन गारजि आरो प्रकाश नार्जारिनि सिम आरो बियो माने बिसोर पार्टिनि एगेन्स्ट जानानै ओरैबायदि भिडिअ बानायो ओरैबायदि पस्ट होलायोना बेबा बे माने ससियेल मिडियायाव माने पाब्लिकफोरखौ बिराद जाम्बा जाम्बि माने बिसोरनि भिडिअफोरा ओरैबायदि भेलुलेस आरो माने भिडिअ बा पस्ट होनायफोरा जेबो माने खराव जेबो गैयि बायदि आरो बेफोरखौ मोजां मोना आरो पाब्लिकफोरा बिसोर मा माने पाब्लिकफोरनि गेजेराव मा फोरमायनो साना माने बेफोरखौ मोजां मोना गोबोरखि गोनां बायदि माने मेलेम गैयि बायदि बेबा बे पस्ट होलायनायफोरा मोजां नङा आरो थ' मा होनो प्रकाश नार्जारि आदायाबो बा जन गारजि आदायाबो आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया आरो बेफोरबायदि माने देदला इउटुबारफोरा ना पार्टिनि ओरैबायदि खहा लाबोयो आरो बेखायनो माने बेफोरबायदि ससियेल मिडियानि थ्रुयै माने कन्ट्रभार्सि खालामनाय बा ओरैबायदि माने देदला माने गोबोरखि माने मेलेम गैयि बायदि आरजाथावि भिडिअ बानायनानै माने ससियेल मिडियाफोराव फेसबुकफोराव पस्ट होलाबायनाया बियो मोजां नङा आरो बेफोरबायदि माने मानसिफोरा पार्टिनि ओरैबायदि खहा लाबोखायो आरो थ' आं बुंनो सानो प्रकाश नार्जारि आदायाबोथ' जेबो गैया खर'आव बिसोरनि भिडिअफोरखौ मोजां मोना आरो बिसोर पस्ट होबाबो फेसबुकफोराव पस्ट होबाबो ओरैबायदि आरजाथावि बिसोरनि पस्टआ मा पस्ट माने गथ' गोरलै माने क्लास 5, 6, 7 फोराव फरायनाय गथ' गोरलैफोरा बोरैबायदि सानो गेलेनाय खेला गेलेनाय बायदि बेफोरनि माने माइन्डआनो बिसोरनिया माने कलेज बा सासे ग्रेजुएसन बा सासे मास्टार डिग्री फरायनाय स्टुडेन्टफोरा बोरै जायो बिसोर बेफोरदि माबा गैया आरो बिसोरनियाव माने मा बुंनो आरो मेन्टेलानो माने लाजाया बिसोरनि पस्टफोरखौबो भिडिअफोरखौबो माबायदि भिडिअ बानायो आरो बिसोरो आरो आदा जन गारजिनियावबोथ' जेबो गैखाया आरो माने माबायदि भिडिअ बानायो बिसोरो माने पाब्लिकफोरजों अनसायजानाय जानांगौ बा गावबा गावनि पार्टिया माबायदि मोजां खामानि मावदो बेफोरखौ देखायनांगौब्रा मा नों आं देदला जुमाय लोंनाय जौ लोंनाय मायाबा नों माने माबा नङा आरो बेफोरबायदि बिसोरबायदि माने मा होनो देदला इउटुबारफोरा पार्टिनि ओरैबायदि खहा लाबोयो आरो बेनिखायनो आदा जन गारजिखौ बुंनो सानो आरो बिसोरो दा रुलिंआव फैसिगोन ना आदा जन गारजिखौ बुंनो सानो जानला माला भिडिअफोरखौ हेगारनाङा हेगारबाबो माने गावबा गावनि मा होनगोन माबायदि खामानि मावदों माबायदि खामानि मावाखै बेफोरनि सोमोन्दै भिडिअ बानाय भिडिअ बानायनानै हेगारबा मोजां जायो आरो थ' बेफोरबायदि आरजाथावि माने गोबोरखि गोनां बायदि मायाबा पस्ट होनाय गथ' गोरलै बायदि क्लास 7 क्लास 8 फोरनि स्टुडेन्टफोरा बोरैबायदि सानो बेफोरबायदिनि आरो बिसोरनि गोसोआ माने पाब्लिकफोरजों अनसायजानांगौ मानांगौ बिसोरखौथ' मोजां मोना रावबो आंथ' बिसोर सानैखौ आं मालाबाबो मोजां मोनखाया आरो बिसोरखौ 1%बो 100आव थ' गाज्रि मोननानै लाब गैया आदा जन गारजि आरो आदा प्रकाश नार्जारि थ' नोंसोर पार्टिनि ओरैबायदि खहा लाबोखायो आरो बेनिखायनो बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा आरो ससियेल मिडियाफोराव बेफोरबायदि पस्ट होलाबायनाङा आरो माने थ' बेनोसै आंनि बुंनांगौआथ' बै स्क्रिनाव होनाय मोनसे पस्टआ आरो माने बेखौ आदा जन गारजिया होदो आरो थ' बे पस्टखौ माने इनडिसिप्लिन जानाय बायदि नुदो आरो डिसिप्लिनै खालामनांगौ आरो बेयाव माने बिनि आदा जन गारजिनि खाथियाव थानाय सुबुंफोरखौ MCLA बा EM जागोन थ' बेखौ आं माने इनडिसिप्लिन जानाय बायदि नुदो आरो थ' बेफोरबायदि जाला माला माने डिसिप्लिननि माने माबाफोरखौ गावनि पार्टिफोरखौ मोजाङै सामलायलांनांगौ आरो माने बेफोरबायदि जाला माला इनडिसिप्लिनलि माने पस्टफोरखौ हेगारनाया मोजां जायाखै बायदि मोनो आरो आंनि बायदिबा थ' गाज्रि मोननाङा दै आं बुंबाय आरो आदा जन गारजि गाज्रि मोननो नाङा माने नोंनि पस्ट होनायखौ आं माने इनडिसिप्लिन जानाय बायदि नुदो आरो डिसिप्लिनै लांनाय बायदि लांनांगौ आरो माने पस्टफोरखौ डिसिप्लिनै होनांगौ माने इनडिसिप्लिन जानाय बायदि नुदो आरो थ' नों आदा जन गारजिनि खाथियाव थानाय सुबुंफोरखौ गेदेमा MCLA जागोन बा MCLA EM जागोनफोरनि खाथियाव बेफोरबायदि इनडिसिप्लिनै माने केपचार खालामनानै ससियेल मिडियायाव पस्ट होनाया मोजां जायाखै बायदि आं सानहरदों आरो थ' आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया आरो आदा जन गारजि